खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो बड' जब निउसआव बरायग्रोनाय जाबाय आरो बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायफिनबाय। जोंहा लोगोफोर साख्रिनि रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों। डाइरेक्टरेट अफ सेरिकालचार आसाम बेनिफ्राय जोंहा साख्रिनि पस्ट ओंखारना फैदों। बे साख्रिनि पस्टनि गासैबो डिटेल्सखौ आं नोंथांमोननो होनो सानदों एबा इन्टारभिउखौ बबेयाव लानाय जागोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो नोंथांमोना दासिमबो बड' जब निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय सानफ्रोमबो नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ डाइरेक्टरेट अफ सेरिकालचार आसाम बेनिफ्राय एडभार्टाइजमेन्ट ओंखारना फैदों। दा नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टआव बेहाय बुंदों लोगोफोर डाइरेक्ट इन्टारभिउखौ लानाय जागोन ना वाक इन इन्टारभिउ जागोन ना। दा बे इन्टारभिउखौ बहा लानाय जागोन आरो नोंथांमोननि फरायनाया बेसे नांगोन आं बेखौ दायो नोंथांमोननो खोन्थानि। गिबियावनो आं गासै टटेल पस्टआ बेसेबां दं नोंथांमोननो बेखौ खोन्थागोरनि। बेहाय बुंखादों लोगोफोरनो वाक इन इन्टारभिउ टु एंगेज 18 न'स माने 18था जोंहा गासै टटेल पस्ट दङनो। साख्रिनि गासै टटेल पस्टआ जाबाय 18 जन मानसिखौ लानाय जागोननो। दा बेहाय एड्रेसबो माखासे होनाय दङ लोगोफोर बबेनिफ्राय बे रिक्रुटमेन्टनि नटिफिकेसना ओंखारना फैदों बेखौ गासैबो बेहाय डिटेल्सै होनाय दङ। दायो आं नोंथांमोननो खोन्थागोनसै नोंथांमोना सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन ना लोगोफोर। नैबे नोंथांमोना नुदों जानांगौ नै रिमिनारेसन 15,000 पार मान्थ अनलि नोंथांमोना मोननो हागोन ना 15,000 नोंथांमोना मास मोनसेयाव सेलारिखौ मोननो हागोन। 15,000 रां नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन होनना बे बुंदों। बेजों लोगोसे नोंथांमोननि बैसोआ जानांगोन लोगोफोर 40 बोसोरनि गाहायनि बैसो जानांगोन। नोंथांमोननि बैसोआ 40 बोसोरनि देरसिन जानो मोननाय नङा। नोंथांमोना बे साख्रि एबा इन्टारभिउआव बाहागो लानो थाखाय नोंथांमोननि बैसोआ 40 बोसोरनि गाहायाव जानांगोन ना। बिनिफ्राय दायो आं नोंथांमोननो खोन्थानोसै नोंथांमोननि फरायनाया बेसे जानांगोन बे इन्टारभिउआव बाहागो लानो थाखाय आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। नैबे नुदों जानांगौ नोंथांमोना रिक्वायर्ड मिनिमाम क्वालिफिकेसन बेहाय बुंखादों नोंथांमोननि फरायनाया BSc थानो नांगोन। जुदि नोंथांमोननिया BSc दङ सेरिकालचाराव अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो जुदि नोंथांमोननिया BScआ गैया जेनेबा सेरिकालचाराव BSc नङाबाबो नोंथांमोना नैबे बुंदों अर होदोंना नैबेथिं अर नुदों नोंथांमोना MSc थानो नांगोन विथ पोस्ट ग्रेजुएट डिप्ल'मा इन सेरिकालचार। जुदि नोंथांमोना MSc दङ पोस्ट ग्रेजुएटआव माने डिप्ल'मा दङ नोंथांमोना सेरिकालचाराव अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो जुदि नोंथांमोना बेबो गैयाबा अब्ला नोंथांमोना नैबे सिआव नुदों जानांगौ बे अपसनेल गोजा अर बे मोनथाम नुदों नोंथांमोना MSc इन सेरिकालचार। जुदि नोंथांनिया MSc दङबा सेरिकालचाराव अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो जुदि नोंथांनिया MScआव जेनेबा सेरिकालचाराव गैया अब्ला नोंथांमोना नैबे MSc इन सेरिकालचार टेक्न'लजियाव दङबाबो नोंथांमोना बे माने इन्टारभिउआव नोंथांमोना बाहागो लाहैनो हागोन एबा नोंथांमोना इन्टारभिउखौ हैनो हागोन होनना बुंदों। दायो आं नोंथांमोननि खोन्थानि इन्टारभिउखौ मा थारिखखालि लानाय जादों बे नोंथांमोना नुदों जानांगौ नै डेट अफ इन्टारभिउनि डेटआ जाहैबाय जोंहा लोगोफोर 14 डिसेम्बर 2020 जोंहा इन्टारभिउनि डेटखौ लानाय जादों। ओमफ्राय बिनिफ्राय आरो बेहाय टाइमखौबो होनाय दंखायो टाइम अफ रिपर्टिं फर इन्टारभिउ 10 AM निफ्राय 1:30 PM बेहाय इन्टारभिउखौ लानाय जादों लोगोफोर। ओमफ्राय रिपर्टिं आरो लोगोफोर ओमफ्राय टाइमा जाबाय इन्टारभिउनिया 10 जागोन होन्दों आरो इन्टारभिउखौ 10 लानाय जागोन होनना बे बुंदों लोगोफोर 14 डिसेम्बरनि 10 इन्टारभिउखौ लानाय जागोन होनना बुंदों। ओमफ्राय बेहाय बिनि अफ द इन्टारभिउखौ बबे जायगायाव लानाय जागोन बेनि एड्रेसखौबो बे मेनसन खालामखादों नोंथांमोना नायनो हागोन। 2nd फ्ल'र अफिस अफ द मिशन डाइरेक्टरेट अफ आसाम सिल्ड आउटरीच मिशन असम नैबे ससाइटि सेरिकालचार केम्पास खानापारा गुवाहाटी बे जाबाय एड्रेसा गुवाहाटी 22। नोंथांमोना बे एड्रेसाव थांनानै इन्टारभिउखौ हैनो हागोन। नोंथांमोननि फरायनाया जेनेबा दङबा MSc दङ नोंथांमोना जेनेबा सेरिकालचार टेक्न'लजियानो जा MSc दङ जेनेबा सेरिकालचारावनो दङ जा नोंथांमोना जुदि दङबा इन्टारभिउआव बाहागो लाहैनो हागोन 14 डिसेम्बर खालि। एड्रेसखौबो नोंथांमोननि थाखाय बेहाय होना होखादों नै नोंथांमोना बे एड्रेसाव थांनानै इन्टारभिउखौ हैनो नांगोन 10 जागोन 14 डिसेम्बर खालि। नोंथांमोना क्वालिफिकेसन दङबा नोंथांमोना इन्टारभिउआव बाहागो लाहैबानो जाबाय। आं बे नटिफिकेसननि लिंकखौ नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना बे नटिफिकेसनखौ नायग्रोबानो जाबाय जेनेबा इन्टारभिउखौ माबोरै लानाय जागोन एबा मा कन्डिसन दङ बेहाय गासैबो डिटेल्सै होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायग्रोबानो जाबाय नटिफिकेसनखौ गिबियावनो इन्टारभिउ थांनायनि सिगां। लोगोफोर बेहाय जेबो एप्लिकेसन फर्म जेबो गैया नोंथांमोना डाइरेक्ट इन्टारभिउ हैबानो जागोन एड्रेसाव होनायाव नोंथांमोना थांबानो जाबाय। बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोना बे माबाफोर प्रब्लेम एबा कनफिउजन जादोंबा नोंथांमोना अन्नानै भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। गोजोन्थों।